बिटिआरनि सीएम प्रमोद बर' सारा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगावनि लामा जिं जिङाव कमला फाननानै सोलिग्रा जोंनि बर' बिमाफोरनो गासै कमला फाननानै सोलिग्रा बर' बिमाफोरनो गंफा गंफा साथा राननानै होदों। जाय बर' बिमाफोरा सान्दुं मिथिया अखा मिथिया गोजांनाय मिथिया जासे गावनि न'खरनि थाखाय गावनि न'खरखौ सोलिनांगौनि थाखाय कमला फाननानै सोलिबाय थादोंमोन। बै कमला फाननानै सोलिग्रा जोंनि बर' बिमाखौ नाथाय 17 बोसोराव बिपिएफनि सासेबो इएम जिएम एमएलए मिनिस्टारफ्रा नायफिनाखैमोन, बिथांमोनखौ रायदावाखैमोन। नाथाय प्रमोद बर' बिथाङा बै कमला फाननानै सोलिग्रा जोंनि बिमा माहारिनो गंफा गंफा साथा राननानै होदों। बे मोनसे जोबोर मोजां खामानि, जोबोर बाख्नायथाव खामानि। बे जाबाय स्टार्टिं। दा रायजोफ्रा नायबाय था, अरजिन जा खामानि मावनो गोनां बेखौ बिथाङा मावलांबाय थागोन। इउपिपिएल बिजिपिआर जिएसपिनि गासै इएम आरो जिएमफोरा इएम आरो एमसिएलएफोरा खामानिफोरखौ मावलांजोब्बाय थागोन। 17 बोसोराव बै कमला फाननानै सोलिग्रा बिमा बिफाखौ बिपिएफनि रावबो नायफिनाखैमोन, रायदावाखैमोन। मोनसे आरोबाव जोबोर मोजां बाथ्राया बेनो जे कमला फाननानै सोलिग्रा बै बिमा माहारिनिफ्राय प्रमोद बर' सारा जेब्ला क'क्राझारनिफ्राय न'सिम फैयो अब्ला साफ्रोमबो कमला बेपारिनिफ्राय बिथाङा कमला बायनानै लाना फैयो। जोबोर मोजां खामानि। ओरैबायदि मोनसे जौगानाय खामानि जागोन बिटिआर ओनसोलाव, जाय खामानिखौ बिपिएफआ 17 बोसोराव मावनो हायाखैमोन। बे खामानिखौ प्रमोद बर' बिथां एबा बिथांनि सरकारा 17 माहायाव मावनानै दिन्थिगोन। ओरैबायदि जौगानाय जागोन। बेनिखायनो जों रायजो राजाफ्रा बुजिनांगोन, बुजिनानै प्रमोद बर' बिथांखौ दिनै मदद खालामनांगोन। बिथाङा बिटिआर ओनसोलाव जाबायदि खामानि मावनो थांखि लायो बेयाव जाहाथे जोङो हेफाजाब होनांगोन, मदद खालामनांगोन। बेखिनिखौ रायजोफ्रा जुदि प्रमोद बर' बिथांखौ जुदि मदद खालामबानो बिथाङा जोबोर जौगानाय खामानि मावगोन। जोबोर बाख्नायथाव खामानि। फिन आङो प्रमोद बर' सारनिसिम आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासियो। आं आनान गसाइनायाव बोर बियो जाहाथे बिथाङा जा सान्दों, जा खामानि मावनो थांखि लादों बेफोर गासैबो खामानिखौ जाहाथे आलो गोजोनै मावफुंजोबनो हायो आरो मावफुंगोन होननानै आंहा मोनसे आसा दं।